गासिबो सेंग्रा सिख्लाफ्रानो जरा जरा सालाफ्रा कलेजाव फैनाया फान्था फान्थि बोरमा बुन्दि हनै फाल्थु फालिसो फैदों ना खिफिलांगोसोना ना पाउडार फुननायसो मोदोमलांखो मानि सेन्देलहाय जागोनसो जियानो जा सिख्लाफोरनि मोदोमनाया गोथाव जायो ए भगबान आंनोबो जरासो अ हेलौ मा खौरां बारा गोबाव रायलायनो सम गैया मेहेर भाई एसे मैहुराव दङ मैहुर अ दार्लिं फिटिं जायाखै दाबो एसे फिटिं खालामनो चान्स लाबाय दङ एसे हार्ड स्ट्राइक खालामदों दे ओइ मेहेर ओरै फैनाय नोंनिया अनजालिया दानिसो सोरबा थाबाय थाबाय सोरजोंबा नोजोर होखुमाना दाउ दुलाबाथा बायदि लंगेट लंगेट बिरलांबाय नंगौ नामा सोरखौ नोजोर होदों मिथिखागौ दे बाहाय थां दे नोंसोरनिनो दिन नैबे फैला बरगयारिखौ रावबो नायफिना सब मिनिदोंसो जय बर' सिख्लानि जय जाथोंसै हेलौ हायना अ हेलौ आंनि मुंखौ बोरै मोननाय बोरै मोननाय मानि आरो आंनि फुल नेमा हायनारि बर' आंनिया फैला बरगयारि देग्लाय बोसोरावसो आं बै प्रिन्सिपाल सारनाव टिडिसि फार्स्ट इयाराव नामखौ खोन्थाफैदों आं हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयाराव फरायो नंगौ नामा हामथारबाय UNI माने हामथारबाय बाजै लानाया बेसेबां बोसोर जाखो बाजै अ बाजै लायाखै आं हाबा जायाखै दाना हाबा जायो नामा दासो 18 बोसोरल' जादों मानसिखौ नायबा हाबा जानाय बादिसो नुयो ओइ दासो बेडमिन्टन गेलेनानै फैदों ओंखायनो एसे फुलाला नुदों नङाबा आंखौबो देलायबा सलमन खान आमिर खान बायदि नुयो हायना आंहा नोंजों मोनसे बाथ्रा रायलायनो गोनां दंमोन माने आंनि गोसोआ नोंनि फारसे 150% बेयाव रायज्लायनाय जानाय नङा गलायावनो थुदो आथिं हेबे बे रायलायनि गलायाव ओइ आगैमोन माबा आगैमोन आं फैला बरगयारि नोंसोरनिफ्राय आं मोनसे एडभाइस लुबैदों बुं मा एडभाइस नांगौ माने आं जाय सिख्लाखौ लोगो मोनजेनदों बे सिख्लाजोंनो फार्स्ट लभआव गोग्लैदों दा बे सिख्लाया आंनो सोंनायनि रिप्लाइखौ होआखै बिनिफ्राय रिप्लाइ मोननांगोनबा आं मा खालामनांगोन आगैमोन होमब्ला मोनसे खामानि माव औ नोंनि मेगनखौ बिनि मेगनाव औ नायनानै थिफायबाय था मोजां मेगन थिफायनायावबो जायाब्ला आरो नों थिफायनायाव बि थिफायफायाब्ला औ जों मोसेर सेर नायबाय था मिथिबाय गुड आइडिया होनायनि थाखाय साबायखर आरो साबायखर होब्लाथाय आं सिख्लाफोरखौ सिख्लाफोर सोबानाया सामाराथ' लेफे मोनलायदों देनां हाबा जाबा हिनजावजों सोबा जाबाय थागोन आं जय सिख्ला रायजोनि हेलौ मा बिजि जाबाय थायो नोंलाय सोरजों रायलाय नोंलाय फैसा गैया आं मैया सोना हरनायालाय सानसेबा लावख्राजों सानसेबा गन्थंजों मा रायलायबाय थानाय जायो बिलाय नाङाबा नाङालै रखरा आं गोदान लागोन नोंल' हिनजाव नङा आंना थारलानि फिसा गालालै आं बारा फांफुखौ मोजां मोना काट्रु ओइ मेन्देल सोबाबाय माबा गुफुरा गोलाव मा लाइन मारिबाय दं नोंलाय बेयावलाय लाइन मारिनो माने सामफ्रामबो मिस ओंखायनो एसे कल आंनाव मिस खालामग्रा बुस्थुआनो गैयालै मेन्देला भाई नों आंनो मोनसे एडभाइस होनांगौ एडभाइस माने मोजां मोननायनि माने आं फार्स्ट लभआव गोलैदों दा बे फार्स्ट लभआव गोलैनाय सिख्लाया आंनो रिप्लाइखौनो होआ माने गोसो थोआ दहाय बैयाव सानै सिख्लाया मोनसे आइडिया होदोंमोन सासेया बुंनो माबा मेगनखौ ख्रेब बोख्रेबनांगौनो आरो मेगन ख्रेब बोख्रेबनायावबो जायाबा सासेया बुंनो बेरग' गनायनांगौनो बेरग' गनायनायावबो जायाबा मा खालामनांगोन मेन्देला भाई नों आंनो एडभाइस होदोब्रा फर्मुलायाथ' बारा गाज्रि नङा थिगैनो दंमोन मोनसे खामानि माव मेगनखौ जुदि मोख्रेबनायाव जायाबा गोमजोर नायबाय था आरो बेयावबो जाया आरो जुदि बेयावबो जाया खेरेब थाफ्लियाव खेबनानै थाफ्लियाव खेबबा जागोन आखा दं गुड आइडिया नों मोजां बोसोनखौनो होदोंलै मेन्देला भाई थिगैनो दं आंनाबो बिदिनो जानायथ' साबायखर होनि आच्छा थिग दं साबायखर होनोसै नों आंनो गुड आइडिया होबाय नालाय मा फांफुंलाय मानसियालाय फांफुं माने आंनिया सिख्लाफोरखौ साबायखर होबाथाय खुदुमो हौवाफोरखौ साबायखर होबा थांबायो थेंक इउ साला सुवार नोंबो मोनगोलै र' मोजां आयदाखौनो मोनदों
सोरबा सिख्लाखौ खेफ्लांनांगौब्ला था गावनो सोबा जायाबानो जाबाय फैगौ हायनारि हाय आंनि बिखा बिख्लो हायनारि आगै नोंखौनो जानायाव लोंनायाव उन्दुनायाव खिनायाव हासुनायाव जेरावबो गोसोखांबाय थायो फैगौ फारनै थाब्ले गोधाक्थिन आथिं दुम थफ्ला दामै दामै दिनै नोंनि सेराव फर्मुला बाहायगोन आं हाय बिखा दाद जा खाथियाव सफैबाय फ आइसेर' मेगनाव माबा हाबदों नामा ना मोदायसो मोनदों ना फाग्ला जादों नाफाम जानो नागिरना सैमाखौसो मोनजाबाय हायनारि नों आंनि खावलायाव टिउन गैयि खाम दामबाय आंबो नोंनि गुस्थियाव स्केल गैयि सिफुं सुगोन